हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडियोआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय स' नोंथांमोना भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जे दिनै आं मानि सायाव भिडियो लानानै फैदों स' बिनि सिगाङावनो मोनसे सर्ट आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव फिन बुंफिननाय जाबाय जे बि फिल्म प्रडाक्शन चेनेलनिफ्राय मोनसे मिनि बाला अफिशियेल मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर आरो बे मिउजिक भिडियोआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिरफुं बर' लोगोसे मनालिसा बसुमतारीखौ आरो डाइरेक्शन करियोग्राफखौ खालामदों लिसान रामसियारि बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों बिरफुं बर' बिथाङानो स' बिनि सोमोन्दै आं दाख्लैबो मोनसे भिडियोनि गेजेरजों बुंनानै होखादों स' नेना थायोब्लानो जाबाय बे उइकआवनो नुनो मोनगोन जे बि फिल्म प्रडाक्शन एबा जाम्बि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आरो नेक्स्ट आपडेटआव दङ नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो नायनो होननानै नेनानै थाबाय थानाय आरो कमेन्ट खालामनाय दावखा बिदै आबुं बर' सावथुननि पार्ट 14 एबा एपिसड 14 आरो 15 एबा लास्ट पार्ट स' मोननैखौबो हगारनानै होबाय दे लोगोफोर स' मैया दैमु दि क्रिएशन चेनेलनिफ्राय एपिसड 14 खौ हगारनानै होदोंमोन आरो एसे सिगाङावसो लास्ट पार्टखौबो दैमु दि क्रिएशन चेनेलनिफ्राय हगारनानै होबाय लोगोफोर स' दासिमाव नोंथांमोना गोबानो नायाखै जानांगौ आरो जायफोरा नायनो थाखाय नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोना थाबैनो दैमु दि क्रिएशन चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन जुदि नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो जाहाथे बेफोरबायदिनो माखासे भिडियोफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो